गुलि खाय बुथारजागमानि थै रेप खालाय बुथारजागमानि थै गारि बाइक एक्सिडेंट खालाय बुथारजागमानि थै खालायै सारा त्रिपुरा 12 घंटा बद्द दागुक जाखा ओ बद्दना मानिनानि बागै ओ रांसारनि ताखुकथाय बुकुकसंनो ओ आमसेनि जतो ताखुकथाय बुकुकसंनो खाबाय खुबाय साख्लाय क्लां जागो रांसारनि ताखुकथाय बुकुकसं खोना 6 तारिख डिसेम्बर 2021 खोना 6 तारिख डिसेम्बर 2021 फुं 6टा तो 6:30 जरा सारा त्रिपुरा 12 घंटा बद्द दागुक जाखा टीपीएफ नि इंगै सारा त्रिपुरा 12 घंटा बद्द दागुक जाखा ओ बद्द अंखा मिया 6 तारिख डिसेम्बर 2021 नि सालो एरें सिनि त्रिपुरा सत्यासर खरक नैनो गुलि खाय बुथारजागमानि थै ताई रेप खालाय बुथारजागमानि थै ताई सिनि बरंनो बाइक गाड़ी एक्सिडेंट खालाय बुथारजागमानि थै खालायै सारा त्रिपुरा 12 घंटा बद्द दागुक जाखा ओ बद्द नखिथिङै ओ रांसारनि ताखुकथाय बुकुकसं ओ एरियानि जतो ताखुकथाय बुकुकसंनो खाबाय खुबाय साख्लाय ग्लांजागो जाहाथे खोना ओ बन्द मानिनानि बागै नरकनो खाबाय खुबाय साख्लाय ग्लांजागो।